मा खालामबावनो लोगोफोर आं दा न'आवनो थांनो हायाखै मोनथिगौ ना आं दा आब'लानि न'आवसो दङ बुधबारैसो न'आव थांसिगोन आं लोगोफोर बुधबारनिफ्रायसो आं मोजाङै भिडिअ बानायनो हासिगोन माने दहायो आं सानावबो सोलाबासै नालाय ओमफ्राय नै दिनै हराव बानायदों आं भिडिअखौ हराव बानायनायखाय नै माबा एम्फौ होनो बेखौ सांग्रेमासो बुङो ना सुसुमासो बुङो मिथिला आरो क्रक क्रक क्राक क्रक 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 गाबगासिनो आरो अखाबो हादों आरो ना आं माने आब'लानि न'आव दङ आरो ना जोंहा आब'लानि न'आ जाबाय नलबारियाव ट्रेनफोरबो खारबाय थायोलै सानसेयाव खमसे खम 150 खानसो खारखायो 150 खानसो बिराद हाल्ला आरो ना थेवब्लाबो आङो भिडिअखौ खस्थ' मस्थ'यैबाबो बानायथारदों आरो ना लोगोफोर आरो मालायनि न'आव एसे गोब्राबबो जायो आरो ना बानायनो आरो एसे डायलगफोर मारिनोबो डिस्टार्ब जायो आरो लाजिखांनायबो मोनो बेफोरबायदिनो हारसिंनो बखिबाय थानांगौ नालाय सोरबा सोरबिथ' फाग्लिसो जाबाय नामा सानलाय लागोरो मोनथियाना बयबो मैयालाय सानाव एसे टाइम मोनदोंमोन आं माने आं थायामोनलै आब'आ लोमजादों जोंहा आब'आ लोमजानायखाय थानांगौ जादों खामानि मावग्रा मानसि गैयाना बुधबारनिफ्राय आरो आं न'आव थांबाथाय आइया फैलायसिगोन आरो ना आइयाबो थालांबाय आइयाथ' 15 दिनसो थालांबाय ओमफ्राय आंना सप्तासेना 8 दिन जागोन आरो ना ओमफ्राय आं बारा थाबाय थानो हाया आङो माने आइखौ लिंहरगासिनो आरो ना जायखिजाया आङो बुधबाराव थांसिगोन आरो ना लोगोफोर बुधबारनिफ्राय मोजाङै बानायनोसै आरोथ' साननैसोनि उनाव दुर्गा फुजाबो सफैबाय दुर्गा फुजायावलाय अबाव आरो बानायनो बिदिनो गेस्ट थालायसिगोन आरो ना अखाबो हासैहाय नलबारियाव भिडिअखौ दिनै एसे गुसुयै बानायना दोनगोन आरो ना लोगोफोर माने समबो गैया नालाय दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो एसे सुंद' जागोन दै भिडिअआ बे साला मा एम्फौ बियो साला माखौ एसेबां गाबनो ओंखारदों साला मोनबाना बेखौ आङो सिथारखागौमोन खिन्थु अबाव मोननो बे एम्फौखौलाय नागिरगासिनोमोन आं मोनगोन होननानै नै लोगोफोर नै गाबगासिनो आरो माने रेस्टानो गैया दहायनिफ्रायनो गाबगासिनो बे साला एम्फौनिया खुगायालाय रुबायदोंना रुबायाखैलाय एसेबां गाबनो हायो साला हाल्ला दै दावराव दे थेवब्लाबो लोगोफोर दावरावबाबो एसे नायसाबदो लोगोसे अखाबो हागासिनो आरो सम सम ट्रेनबो फैबाय थायो दिनै गोबां शपिं खालामथारबाय थेंक इउ दे राहुल आंनो दुर्गा फुजानि दख'ना बायना होनायनि थाखाय नोंनि अनगा सोरथ' दंबावो आंहा सोरथ' होबावनो आंखौ रावबो अनखाया नोंनि अनगा नोंगौ सना थेंक इउ होनना बुंलायनाङालै सना गावनि हौवाखौनो सोरबा थेंक इउ होनना बुङो आंनो नांगौ बुस्थुफोरखौ नोंनो होजोबो नालाय दख'ना नांगौबाबो होयो रिसार्ज नांगौबाबो होयो नोंनो होजोबो आंनो थेवब्लाबो सना आंखौ थेंक इउ होनना बुंलायनाङा बुंगोन आं थेंक इउ सना थेंक इउ ओइ माबा जेबो माबा सयथा नङा ओमफ्राय सना नों मानो बायासै देनाय लंपेन्ट गस्लाखौ नोंबो बायखानांगौमोन ना बायगोन र' सना साननैसोनि उनाव बायगोन माने आं दिनै गस्लाफोरखौनो फसायासैलै फिथाइ दखानफोरावसो बायनांसिगोन आं इस माखौबा आंलाय माथो मोजां गस्ला नुसोदोंमोन नोंसोरनिखौबो आं आरो जेथि गस्लाफोरखौ फसायाना औलै माबा एथ'ग्रा मोजां गस्ला लंपेन्टफोरखौनो फसाया माबा औलै ओमफ्राय मा नों बे ससेनिफ्राय बेटारि गारियाव थांसै ना आं दोनहैनांगौ नाङाहाय मा नोंलाय मानोथो न'नि गारिखौ लाबोदिया देनाय है फंबाया लांदों ए सिथा आइया फन हरदों औ राहुल अबाव दङ नोङो माबा नै आं सकआव फैदों र' मानोमोन बिहामजोआ फन हरबाय थादोंनो मानो रिसिभ खालामाखै नोङो हा थ'दे लाइमोन बे राहुल बिमायाबो मानो एसेबां डिस्टार्ब होयो जोंफोरखौ सम रागासो जोंलायलाङो आङो दा डिस्टार्ब राहुला आंखौ लोगो हमनो फैबानो बिनिया फन हरनाया बेसेबा जाखायो 10 बारनि बारा जाखायो सानसे मथे जेरावबो गिदिंनो मोना खालि फन हरनानै लिंबाय थागोन राहुलाबो जा गिखायो बिमाखौनो आयु बिसोर बिमायालाय आंखौ एक्सेप्ट खालामगोन नालै बेनिखायनो आंहा जोबोद टेनसन सानफ्रोमबो बेखौनो सानबाय थायो आङो मा होनना बुंदोंमोन नों आयै मा होनना बुंदोंहाय खोनायाखै नामा नोङो बेंगा जाबाय नामा नोङो दालिम बिहामजोनो मानो फन हराखै हा माथो नोंनो फन हरबाय थादोंनो नों मानो बिहामजोखौ बेफोरबायदि खालामबाय थायो हा मानो रिसिभ खालामा आरो अबाव खारना थाहैदों नों आं लोगोफोरजों दङलै आयै मा आं सानसेया बेजोंनो रायज्लायबाय थानांगौ नामा
फनखौनो हरबायानो थायो मा आङो सानसे रायज्लायबाय थानांगौ नामा हा एनि टाइम रायज्लायबाय थानांगौ आङो मा एसेबो गिदिंनाङा एसेबो लोगोफोरजों थाफानाङा आरो मानो बायो नोङो बेजों रायज्लायबाय थानो हा नोंनि हिन्जाव जाखागोन बियो खालमानसि नोंजों हाबाखौनो खालामना होनोसै मानो रायज्लायनो बायो आरो अबाव थांदों नोङो न'आव फै थाबैनो आरो आं दिनै बुंना दोनखाबाय दालिम बिहामजोआ एबार जोंनियाव फुजा नायगोन लायथां गाबोनो मा माबा सयथा मा नोंहा मायबाफोर प्रब्लेम जागोन नामा बिहामजोखौ गाबोन लायनोबालाय मिथिगौ ना मा आयै हाबायानो जायाखै जोंफोरो मानो बेफोरबायदि लाबोबाय थानांगौ जाखो मानसिफ्रा मा सानगोन देनाय दुर्गा फुजायालाय माथो 12 दिन 13 दिनफोर दंबावो खोना मानो एसेबां सिगाङावनो लाबोना दोनफैनांगौ दे रावबो जेबो साना मिथिगौ ना आं रावनोबो खिन्थाखायाखैबो आलासि होननासो मिथिगौ बे 12 दिन 13 दिनालाय मा दसेनो थांगोन आरो आंहा ओरैनोबाबो आथिङा सागासिनो मिथिगौ ना खामानि मावग्रा सासे मानसि नांगौ आंनो हेल्प खालामना होग्रा थेवब्लाबो गाबोन लायनांगौ आरो गाबोन लाया दे साननैसो थानानै लायगोन आङा गाबोन लायनांगौ हे आयै दे दा दोनथ' लाखिथ'नाय न'आव थांनानै मोजाङै रायज्लायगोन आरो बिहामजोनि फनखौ रिसिभ खालामनोबा खालाम फन हरनोबा हरफिन गथ'आ दहायनिफ्रायनो फन हरबाय थादोंनो खेबसेसो हरनांगौ खेबसेसो हरबालाय मा जायोखाय मानो बेफोरबायदि खालामबाय थायो गथ'आ आंनि सिगाङाव बुंहरबाय थायो बेखौनो नोंनि सिगाङाव बुंहरलायनांगौ आरो बियो रिसिभ खालामगोन ना आं उनाव हरगोन ना न'आव थांबा आं दा लोगोफोरजों बिजि दे न'आव थाब फै आरो बिहामजोजों फन रायज्लाय जागोन दा दोनथ' आं दा गुबुन जायगायावसो दङ मिथिगौ ना मानसिफोर दंसोयो दोन लोगोफोर दंसोयो मा सानगोन लोगोफोरा आंखौ बेनिखायनो थाब फै न'फोराव दे बे दालिमाबो गावखौनो गाव मा सानदों जेनेबा आं गावखौ मोजां मोनो गावखौ हाबा खालामगोन खालि आं फन रिसिभ खालामाबानो आइनो लागायना होयो र' दुर्गा फुजा बायबानो गुवाहाटियाव थांखानोसै आंबो थांगोन होननानै नै थाङाखैयानो र' दुर्गा फुजाखौ नायलांथारनि आइमोनाबो आरो दुर्गा फुजाखौ नायखांनानै उनावसो थांनो होबायना गुवाहाटियाव थांबाथ' आं रावखौबो केयार खालामखाला ना आइखौ खालामगोन ना दालिमखौथ' बुंनो नाङा दालिमखौथ' फुरा ब्लकसो खालामना दोनखागोन आं जेनेबा गावखौनो गाव मा सानो बियो आं बेखौ गोसोथोगोन जोगोनार फिथाइखौ राहुल फैदो मा खालामबाय दं दाबो रायज्लायखायाखै नामा नै अखा थाइफ्रिहांबायानो फैदो न'आव थांनांगौ थांगौ बा राहुला बेखौनो एसेबां गोजानाव थांनानै रायज्लायनांगौ जाबाय आरो आंखौलाय खोनाजानो गिदों नामा बियो फैदो थाबैनो थांसै आं न'आव राहुल नोङो बेखौनो एसेबां गोजानाव थांनानै रायज्लायनांगौ जाबाय आरो मानो आंखौ खोनाजानो गिदों नामा माखौ खोनाजानो गिलाबायनो आंलाय नोंनि माथोखौसो खोनाजानो गिनानै थांदों आं आंलाय माथो नोङो सिद्धा होनबालाय सिद्धाखायो जेबोखौनो बुंखाया थेवब्लाबो नों जुदि थाबनो हासिवनो ओंखारो गुजुनो ओंखारो होमबानिया मा जागोन खोनागोन माथो बेनिखायनो आङो गोजानाव थांनानै रायज्लायखादों नंगौ नामा आदा औ नंगौ थर' जारौ थुदो दानिया आंहाबो गोबाव जाबाय दानिया दा गोबाव जाना थांबाबो बेसेबा रायखागोन आंखौ आरो ओंखाम संनोबो टाइम जाखाबायना थुदो नोंखौथ' आङो न'सिम दोनहैनाङा न' नाङा दे बिसोरनि गामिनि मानसिफोरा बेसेबा बेलाव नायो नोजोर होबाय थायो नाङा दे नोङो आंखौ सकसिम दोनहैबानो जागोन आङो ओमफ्राय ससेखिनिखौ बेटारि गारिजों थांसै जागोन दे होमबा सना ओमफ्राय मा नोंस्राया मानो नोंखौ फन खालामदोंमोन माबा ओरैनो अबाव दं होननानै आंखौ सोंहरदोंमोन माने लिंहरदों आं फुङाव ओंखाम जायाखैना नंगौ नामा नोंबालाय मानोथो ओंखाम जाना फैयासै आं आरो फुङाव ओरैनो ओंखाम जायालै उखैया माथो मालाबाल'सो जायो मालाबा नोंस्राया नोंखौ बेसेबा अनसोयो फन खालामनानै ओंखाम जानो लिंहरलायदों बिमा नालाय अनखागोन फुदो थांसै ना आरो अबावबा माबाफोर बायबावनो नांला गोबाव जाबाय दुर्गा फुजायाव बायनोसै ना जागोन दे सना सानैबो फिल्म नायगोन ना दुर्गा फुजायाव जोंहा आं फिल्म नायनो बासियो माथो अब्लाबो नों नायनोबालाय नायगोन दे थुदो होमबालाय दानिया थांसै थुदो बे ससेखिनिखौथ' थाबायनासो थांनांगोन नोंनि बाइकखौबो बैयावसो दोनदों हागोन ना थाबायनो ना बेटारि हमनांगौ आयौ हागोन दे ससेखिनिखौनो हाया जायो आरो थौ होमबालाय बे साला बान्दोर गथ'आ बिराद बेरायग्रा जादों र' बेसेरा बिहामजोआ खथ' दुखु मोनो फैथों र' साला बे राहुला ओरैबायदि रायगोन ना आङो खालि बेरायनाय गोसथोनायजों जि रायज्लायनांगौ बेखौबो मिन्थिया नाखानानो दालिम बिहामजोआ बिनियाव मोनाबा आंनियावसो फन हरो खम दुखु मोनखायो बिहामजोआ मानो बिदि थाबैनो हाबा खालामना होनांसिगोनलै मागो बैसागोफोरावनो बोसोरसे मानि नेला हाबा खालामना होबासो थिग जासिगोन
खालि बेरायनाय अबाव थांबाय थायो सोर लोगो ओंखारबाय थायो बिना सिगांलाय माथो लोगोआनो गैयामोन दा गोदान अबेनिफ्राय लोगो ओंखारबाय थाखो बिहा खालि अबाव थांदों होनबा लोगोफोरजों दं लोगोफोरजों बेरायनो थांदों बेनोल' थारसै आरो नुवाखै मानो गाबोन बिहामजोखौ लायनो थां होनबाय आङो माबा गाबोन लायानो साननैसोनि उनाव लाबोबाबो जायोनो साला बे राहुलालाय बिहामजो दालिमखौलाय फसायमारो ना मारा एसेबो फसायमारा ना मायो एसेबां मोजां बिहामजो नायना होदों आङो बे दालिमनि बायसि सना बायसि बिहामजो अबाव मोनोलै खाफाल दंखायसो बे राहुला मोनदों बेखौ नङाबा मोननायानो नङामोन साला मथलबा बेलेगथ' नङा बेनिया आंजों बेफोर सोलिया माथो दालिम बिहामजोखौनो सायख'ना दोनबाय नालाय दालिम बिहामजोखौनो लाबोखागोन आरो रावबो सोलायनो हाया दालिम बिहामजो बायदि गियान गोनां गुन गोनां सिख्ला मोनगोन बियो हा बै थंगालि बंगालिफोरखौसो भागोआव मोनलाबायगोन देरा नङा देरबायलै बुजिनो हानाय जाबाय बेसां बुजायबावनो आङो गैया मेलेमानो गैया बुजिथारा नायनि आंबो बिहामजोखौ माबोरै लाया रायैबाबो लाबोनो होथारगोन आं गाबोनो लायनो होगोन साननैसोनि उनाव लायनो थांगोन साननैसोखौलाय मानो नेबावनोलाय मा साना गसाय बिसो मिथिगौ दे आरो जेखि जाया दालिम बिहामजोखौ राहुला गाबोन लायनो थांथारनांगोन नायनि आंबो बोरै लायनो थाङा बियो साला